जा सानजिखौनो आजां गाजां ना बाब खेबलायनायाथ' एक नाम्बारथारसै बिसोरो नै बिल्डिं बानायदों आंहा बिल्डिं गोबावजों मावनाय जायोना जिस्रि गैया हाजों अफ्रिजों लागायना लिरबाय आं गोदो आइ मावनायखौ नुनायखौ गोसोखांदों जिस्रि माखौ बिसिनो जिस्रिबो गैया होबा हा दाफबजोब्बाय माबायदि ओंखारो जौआनो गोखैसोमोन बिराद जौ मावबाय आं एक नाम्बार बायो आं जौ संनाय जौबा मावनाय होनबाथाय नै बाल्थिङाव दंबावोसो जि बुरजा बिदै गोखैसो जादों साला फा फिसा बैसागोनि जौआ मावनांबाय ओमफ्राय बेखौनो जावनोसो जाबावगोन बाहाय माला मोननांगौ बाहेरायावसो मावबाय नोंसिनाव बन खावनो फैदां बन खावनो आयु आलासि फैजोबदों हनै फिथा मेरला आलासि आयु सोर बेलाय मा नाम सोरनि फिसा बेलाय हा आयु नों सोरनि फिसा फिसायासो दाख्लै बिफाजों दखानाव थांफाबाय आंहा बिदिनो मैगं बे माबा फाननायाव जिरायनानै दं आरो आवला जायो मैगं नायनो आयौ सोर जाखोब्लाय सोरनि फिसा जाखो आं बुमिनि बिदि होनलायलायबाय मानसिफ्रा आलासि जाफैनाय बेलाय गय फैदों नै बेहा बिहामजोनाव सोरलाय मा संखो दाउजों आलुजों मैथा ना आंबो जाफागोन दे आंहा दिनै ओरैनोबा बेदर मोनजायाखै जागोन आङो जाहोआबाबो जागोन आङो दाउ बेदरा बुरजाखाथार मोनजानायनि एसे एरफाखाबाय आं आलासिया नै जोंना बिब' गिदिर बेनि फिसाला नै बेलाय बेनो आंना आयंआ ना आयं देनां देरबा नायनांगौलै आयं गाइखेर साहा मोनलोंसै नै आनैया गाइखेर लाबोदोंना जि मोजां गोमो फुदुंबाय बिबोनांआ ना जिरायद' बहाय लोङो बहाय नैबे गिदिरखौ लादो बुरजाखौ ला नैबे एसेल' दै गगासिनो दां नोंनि साराय खोबनायनिफ्राय उनाव फिसिगासिनो लोंफैदो आजा एखे नै मालाय बिबैजों सानैथार हनै ना मालाय बिदा बिनानाव हनै जि आखाइ मोनलायदों ओइ साफ्रे नागिरदों ना खम नंथारा बेबो नंथारा आनै सना आनै एखियानो इसोर मबाइलखौसो दां होबावा नै ओंखामखौ मोनजामारबाय आंहा आलासिजों जादो लादो गोथाव जादों आरो ओंख्रिया गोथाव मोनजादों आलासियासो संदों आंहाबो टाइम गैया ना खर' लाबाय दाउ बेदर लाबाय दालि लाबाय नैबे बिनानावा संदों आलासियासो जाबाय आथिमंगलाव थाङा आरो नों आथिमंगल सोरनि जि आगैनिया ए आं मोनथियानो लिंहरा बे माला शुक्रबाराव फैनानै सुनिबारावसो जागोन नामा नाया मानसि लिङानो ए न'नि होमबालाय लिंहरगोन खोमा मालाबा दंबावोना टाइमा सबा फैगोन नामा ए लिंहरबा थांसै लिंहरालाय माथो मालाय गावसोरनो हानायजोंसो खोथाना गैयाबो नालाय गैयाबा बेजोंनो फैसाबनि बयहाबो जानाय लेंहरबा थांसै दानि खरसा एसे एनैजों जाया दै गैला
हरै थांदो मामिजों थां ओइनो बै बै गेलासा बोखारदो दे दे नों रायलायदो रायलायबाबा दे बाबाजों रायलायहर बाबाजों बाबा माला थांगोन नोंहालाय आलासि जानानै गाबोनबो थांनो सानदोंलै सासे आंजों जोंनावसो मोनजालांला ओंखामा दायो फैब्रबबा मोनाफ्राव फैबा दायो थांनांगौ सासेया गैया दालिया हैना हरलाय आं आखिथों जों हर थालांबा जोंनाव मोनजागौमोन ना ओंखाम दाबो हनै बेदर लायनो मानाय मोनासैबा मानसियानो गैया खम गोबावसैमोन बिदि जौ ओंखाम मोनजायैया बोसोरै बोसोरथामानो जाबाय दिनैसो मोनजादों बियानो सियानो आफानि बिनानाव बे आनैया आफानि बिनानाव बे आनैनि फिसाजो आं आफानि फिसाजो मोनजामारबाय आंहा नै ओंखामखौ मैथा बिदि बुरजा गैयामोन नांगौ नों नांगौबा आंखौ लाहोद जानो लुगैथारदों आंखौ लाहोनो दालिखौनो जानो बादां दे दा मैथाखौलाय मानो इसेबां गोथाव मोन्दों गेस जायो जाया ना खर'खौ लाबाय ना खर' न' बिगोमा गैया दे जों साथामजों आलासि गोजा जाखुमालायगासिनो दं न' बिगोमाया मालाय साख्रियावला माबाल' मा होनो खरस खालामनानै गालांबाय जा संनानै जाबाय आलासिफ्रा संबाय आंहाबो जाफैग्राल' ओरैनो जाबाय मामानि जोङो सालाकाथिनि सालाकाथि मा गामि जाखो लालमाथि सालाकाथि लालमाथिनि आलासिया आलासिफ्रा थांजोबनोसै दोनलांसै आंहा फाग्लिफ्रा हर थालांनो थिनबा थालाङा थांसैनो मालाय नै जोंना बागाना अंग्रा फिथाइया आयौ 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 आनै गोदोनि हाबायाव बेबायदि अंग्रा फिथाइखौ खर'आव खुयोमोन ना हिन्जाव गोदान बरायबा गोदो नै सोर सोरनि गामियाव हाबा दङ नैबे फिथाइखौ जगार खालामदो हिन्जाव गोदान लागोखौ खुफैदो खर' बैसागआव मोजांथार हाबा जानो बेजों लामा गैयाथ' ए बैसोरजोंथ' थांदो होमबा थांदो बाय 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 बाय